गोदोबो दाबो हेफाजाब खालामगोन। गोदो मिडिया एसेबां गैयामोन, ओंखायनो हाग्रामा महिलारिनि हेफाजाब होनायखौ नुवामोन। गोदोबो सहाय खालामदों, दाबो सहाय खालामगोन। गोदोथ' मिडिया गैयामोन नालाय, बिनिखायनो नुवा। दा मिडिया थानायखायसो जायफ्रा हायार इडुकेसन JEE जे जा IIT ITI बिदिनो जेसेबां NIT डक्टरेट फरायनाय बिथांमोना सिट मोनखाबाय, उसुबिदा जादों बिथांमोननि थाखाय पार्टिनिफ्रायबो आरो सरकारनिफ्राय गोदोबो सहाय खालामदों, दाबो सहाय खालामगोन। आं गोरिब न'खरनि आं फरायनो हाला होननाय मोन्दांथिखौ फोजोबनो हाग्रामा महिलारिया हेफाजाब होदों। आं हालिया, आं फरायनो हालिया, आंहा जेबो न'खराव जेबो गैला, आंखौ रावबो हेफाजाब होनो फैया होननाय बे साननाय मोन्दांथिखौ माने गैया खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा सरकारनिफ्रायबो होगोन आरो पार्टि फान्डनिफ्रायबो होदों। दुखिया मानसिया फरायनायाव सिन्था खालामनो नाङा। जायफोरा मोजां फरायदों, गोजौ सोलोंथाइ लादों, बिथांमोना सिन्था खालामनो गोनां गैया। TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिनि बिबुंथि। दुखिया मानसिया फरायनायाव जेबो सिन्था खालामनो नाङा। जायहा मोजां फरायदों, मोजां हायार इडुकेसन लानानै क्वालिफाइ जादों, बिथांमोना सिन्था खालामनो गोनां गैया होननानै बुंनाय जादों। उदालगुरि जिल्ला बिटिसि मुदैबारि बियाबनि सिङाव थानाय 2 नं खालाइगावनि थागिरि हरिकृष्ण चौहाननि फिसाज्ला तुरुन चौहानआ JEE उथ्रिनानै सिलचरनि NITआव इन्जिनियारिं खोन्दोआव सोलोंथाइ लानो थाखाय मुं थिसन्नो खाबु मोनदोंमोन, नाथाय रांनि गोबां आंखाल नुजाथिदोंमोन। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बे खौरांखौ मोन्नानै थोंजोङै 4,50,000 रांखौ लाइमोन BPFनि दैदेनगिरिफोरखौ बिथोन होना अनसुंथाइ हरो। फरायसा तुरुन चौहाननि सोलोंथाइनि नांगौ जानाय रांखौ लाइमोन BPFनि आफादगिरि रिन्जय बर', लेङाइ आफादगिरि कास्तम बसुमतारी, TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारि आरो बारग' जगदीश सरकार BSUनि दिबानगिरि बिथांमोना फैनानै 4,50,000 रांखौ फरायसानि न'आव थांनानै गथायनानै होयो। सोलोंथायाव रांनि अनसुंथाइ होनायखौ लानानै TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया ओरैबायदि बुङो। बिनि उद्देश्यआनो जाबाय जे दुखिया न'खरनि सोरबा मोजां फरायसाया आं हालिया, आं फरायनो हालिया, आंहा जेबो न'खराव जेबो गैला, आंखौ रावबो हेफाजाब होनो फैया होननाय बे साननाय मोन्दांथिखौ माने गैया खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा सरकारनिफ्रायबो होगोन आरो पार्टि फान्डनिफ्रायबो होदों। बेनि ओंथियानो जाहैबाय दुखिया मानसिया फरायनायाव जेबो सिन्था खालामनो नाङा। जायहा मोजां फरायदों, मोजां हायार इडुकेसन लानानै क्वालिफाइ जादों, बिथांमोना सिन्था खालामनो गोनां गैया होननानै बुंनाय जादों। दा बे फान्डखौ पार्टि फान्डनिफ्रायबो होनाय जादों आरो सरकारनिफ्रायबो होनाय जागोन। जायफ्रा हायार इडुकेसन JEE जे जा IIT ITI बिदिनो जेसेबां NIT डक्टरेट फरायनाय बिथांमोना सिट मोनखाबाय, उसुबिदा जादों बिथांमोननि थाखाय पार्टिनिफ्रायबो आरो सरकारनिफ्राय गोदोबो सहाय खालामदों, दाबो सहाय खालामगोन। गोदोथ' मिडिया गैयामोन नालाय, बिनिखायनो नुवा। दा मिडिया थानायखायसो नों आंहा नोंसोरनो दा ओंखारबाय नालाय, बिनिखाय माबा जायो आरो नुयो आरो गोदोबो खालामदों। खिन्थु बे समावहाय जिहेतु बिटिसिआव सुबुं सम्पद बनायनो गोबां माने राहा लानायखौ नुनो मोनदों BPFखौ। बे नामा? औ बेनो दा जायफोरखौ जों दा फरायहोनो थाखाय पार्टिनिफ्रायबो सरकारनिफ्राय हेफाजाब होनो नागिरदों, बिथांमोनानो जोंनि सम्पति नङा होमबा? बिथांमोनानो जोंनि बिटिसिआव थानाय जायफोर एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमावनो होन, डाक्टर लाइनावनो होन, फोरोंगिरि लाइनावनो होन, केमिकेल लाइनावनो होन, IIT लाइनावनो गासैबो बिसोरनो मानसि जाना फैगोन, बिसोरनो जोंनि खामानिखौ मावगोन। बास जाबाय। दा दुखिया मानसिया फरायनायाव जेबो सिन्था खालामनो नाङा। जायहा मोजां फरायदों, मोजां हायार इडुकेसन लानानै क्वालिफाइ जादों, बिथांमोना सिन्था खालामनो गोनां गैया होननानै बुंनाय जादों। उदालगुरिनिफ्राय जुनास बसुमतारीनि रिपर्ट, BTC लाइभ 12।